ड्रागन आबादारिनि जाफुंसारनाय 1 बिगानिफ्रायबो बांसिन हायाव ड्रागन बिफां गायनानै गावनि आथिङाव गसंथानो हादों आबादारि सुजित कुमार मुसाहारिया। सरकारि साख्रि गैयैनि जाउनाव आबाद मावनानै जानो थांखिजों गावनि न'नि साखाथियावनो ड्रागन आबाद मावदों सुजित कुमार मुसाहारिया। नंगौ, क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि थागिबि सुजित कुमार मुसाहारिया थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो ड्रागन आबाद मावदों। बिथाङा 1 बिगानिफ्रायबो बांसिन हायाव ड्रागन बिफां गायनानै गावनि आथिङाव गसंथानो हादों। सुजित कुमार मुसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों दि आं सरकारि साख्रि गैयैनि जाउनाव गावनि थांना थानायनि थाखाय ड्रागन आबादखौ मावदों। आंनि ड्रागन बागाननिफ्राय आं बोसोराव 4 लाखनि खाथियाव रां आरजिनो हायो आरो जोंनि लाइमोनफोरा गुबुन थावनिफोराव खामानि मावहैयालासिनो गाव गावनि हायाव बायदि बायदि रोखोमनि आबाद मावनानै गावनि थांना थानायनि राहाखौ खालामनानै लानो हायो होननानै फोरमायदों सुजित कुमार मुसाहारिया। बे समाव परबतजरानिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मनि जर'खा रादाबखौ नायलांदों। नंगौ, जितु आबाद मावनानै सासे सुबुङा जितु मुंदांखा जादों आरो साख्रि गैयाबाबो मोनसे आबादजोंबो जितु गाव गावनि आथिङाव जे गसंथानो हायो, बे गसंथानो हानाय नैबे फोरमानखौ जितु होदों नैबे बासबारिनि जितु थागिबि बिथां सुजित कुमार मुसाहारि बिथाङा। नंगौ, आं दा नैबे समाव दंफैयो जितु क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय नैबे बासबारि, बे बासबारि जितु नैबे हाथाइसालि दं, बे हाथाइसालिजों नांजाबनाय जितु बेवहाय मोनसे सासे थागिबि बिथां दं सुजित कुमार मुसाहारि। बे आदानि बिथांनि आंनि बे ड्रागन बागानाव दंफैयो। नंगौ, बिथाङा थांनाय 2022 जितु मायथाइनिफ्रायनो जागायजेननानै नैबे ड्रागननि बागान, बे ड्रागननि बागाननि जितु न'नि साखाथियावनो बिथाङा, आं जितु नैबे बिथांनिनो ड्रागन बागान बेयाव दंफैयो आरो नैबे समाव जितु ड्रागननि बेवहाय जितु बिबार, बे बिबारा नैबे समाव होगासिनो दं आरो दान मोनसे बा दान मोननैनि उनावनो नैबे जितु ड्रागननि जितु फिथाइ, बे फिथाइया जितु बेवहाय मोगथां महर मोनगोन आरो बायगिरि बिथांमोना जितु बिथांनि ड्रागन फुलि बा ड्रागन बागानाव फैनानै बे ड्रागन फिथाइखौ बायफैनो हागोन। नंगौ, दा नैबे समावहाय जितु बैसाग मास हाबनाय लोगो लोगो ड्रागननि जितु बिबार, बे बिबारा जितु नैबे बिथांनि सुजित कुमार मुसाहारि बिथांनि जितु बागान, बे बागानाव मोनसे समायना मोनसे बिबार बारनाय नुथायखौ जों नैबे समाव नुनो मोनदों आरो आङो जितु बिथांनि ड्रागन बागानाव दंफैयो। नंगौ, जिहेतु साख्रि गैयाबाबो जिहेतु गावनि आथिङाव जिहेतु ड्रागन फुलि बागानजों जिहेतु गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो, बे बिदिन्थिखौ फोरमान होदों नैबे बासबारिनि थागिबि आदा सुजित कुमार मुसाहारि बिथाङा। जिहेतु आङो बिथांनिनो बागानाव दंफैयो आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2022 जितु मायथाइनिफ्रायनो नैबे गावनि न' साखाथियावनो जितु बागान, ड्रागननि जितु बागान, बे बागानखौ बिथाङा खालामदों होननानै फोरमायदों। आं मिथिनो थाखाय हास्थायगोन जितु बिथाङा नैबे ड्रागन बिफांखौ जितु बागान खालामनानै बिथाङा मा रोखोम मुलाम्फा जादों आरो रायजो राजाफोरनिसिम मा फोरमायहरो, आं नैबे समाव बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जितु मिथिना लागोन। नोंगौ, आंजों लोगोसे दं नैबे जितु मालिक बा ड्रागनखौ जितु आबाद मावनाय बिथां सुजित कुमार मुसाहारि बिथाङा आंजों लोगोसे दं। आं बिथांनिफ्राय आंनि माखासे बाथ्राफोरखौ जितु गुवारै नैबे समाव मिथिना लागोन आरो जितु ड्रागन आबाद नोंथाङा मा समनिफ्राय नाजाजेनदोंमोन? खुलुमबाय। ड्रागन बागानखौथ' आङो 2022 निफ्राय सुरु खालामजेनदोंमोन। ड्रागना गिबि आङो मात्र 400 बिफां लाबोदोंमोन। बबेखानि आं बिनि नेक्स्ट सेकेन्डआवनो आरोबाव बारायबावदों। दा टटेल आंनिया 1.5 बिगा दङ। मोजां फैयो। ड्रागन बागानखौ मावनानै जे गोबाव नेनांगौ बिदि नङा, बोसोरसेनो देग्लाय नों दा जुदि मे मासाव गायोब्ला नेक्स्ट बोसोरनि मे मासावनो नों प्रडाक्सनखौ मोनजेनगोन आरोखि। दा बेबायदिनो आङो दिनैसिम खेबथाम प्रडाक्सन मोनबाय। गिबियावथ' खममोन, नाथाय आङो थांनाय बोसोरावहाय गासै आं 25 कुइन्टेल मोननो हादों आरो फायखारि रेटआव जों फानबाय आरो दा अपेननि रेटखौ बुंजायिखाय आं रेटखौ बुंनो लुबैयाखिसै। फैदों मथा मथि 25 कुइन्टेल फैनायाथ' गोरलै खोथा नङा। आरो देग्लायबो आङो बारायबावनो सानदों। नायनोसै मा जायो। दा बैसाग मास हाबनाय लोगो लोगो ड्रागननि जितु बिबार, बे बिबारा बारजोब्बाय। नोंथाङा फिथाइखौ माखासे दानसो उनावनो जितु मोननो थांगासिनो दं, मा बुंगोन? ड्रागन बिबार बारनायाथ' एसे आगोल बारनांगौमोन, आंना एसे माने देरि जादों। जिहेतु बेवहाय दैनि माने फेसिलिटिया आंहा गैयामोनखाय दा बबेखानि आङो दैनि फेसिलिटिखौ खालामनानै लानो हाबाय। थेवबो दा दै होनायजों आरो बैसाग बोथोरनि अखा हानायजों ड्रागना मोजांनो फिथाइ थायबोगासिनो दं। बहुद फिथाइ थायदों आरो
फिथाइ थायदों माने बिबार बारदों आरो दाबो फिथाइया महर लायाखै बिबारानो बिराद माने बायजाबथु दङ आरो साननानै फोजोबनो हायि बायदि बिबार बारदों आरो स' बियो मथा मथि नेक्स्ट जुन मासनि गेजेरावहायनो फिथाइखौ जों मोननो हाहैगोन आरो साख्रि गैयाबाबो जिहेतु गाव गावनि आथिङाव जिहेतु गसंथानो हायो नामा आबाद मावनानैहाय बेफोरबायदि बागान खालामनानै डेफिनेटलि आं बेखौ मावनानै मोनथिनो मोनबाय साख्रिनि गोनांथि गैया जोङो साफ्रोम बर' मानसिफ्रा न'खराव एफा एनै हा दङ बेयावहाय जोङो एसे इनभेस्ट खालामनानै जुदि गावनो गाव खस्थ' खालामनानै जुदि मावोब्ला साख्रिनि दरखार दं होननानै आं साना आरो गुबुन गुबुन जायगायावहाय जेरै दिल्ली केरेलाफ्रावहाय हायद्राबादफ्रावहाय जोंनि जे ओनसोलनि मानसिफ्रा थांनानै खामानि मावनानै जाहैयो बेयाव खस्थ'सो मोनो सोरबा सोरबा गोमालाहैयो बुथार जायो बिनि सोलाय न'आवहाय जुदि एसे एनै इनभेस्ट खालामनानै जुदि बेफोरबायदि बागान खालामनानै जुदि जानो हायोब्ला बेयावनो गोजोननाय दङ होननानै आं सानो आरो बेनिफिट दङ जथेस्थ' थांना थानायनि जिहेतु खरसखौ बेयाव मोनो बागानजों सोलिनो हायो आरामसे हायो जुदि नोङो ड्रागन बागानखौ 3 बिगासो जुदि गायनानै लानो हायोबा न' डाउट बेयावहाय जोङो 5 लाख थाखाखौथ' नों इयारलि मोनगोन आरो इयारलि मोनगोन नोंथाङा नैबे ड्रागन आबादखौ जों मावनो थाखाय मा रोखोम गोसोआव सानखांथि फैया नोंथाङा सोरनिफ्रायबा एडभाइस लानानै बे आबादखौ मावदों नामा आङो रावनिफ्रायबो माने एडभाइस लायाखै ड्रागन बागानखौ खालामनायनि थाखाय सानसेखालि आङो मबाइलाव नायबाय थानाय समावहायनो बांलादेशनि सासे रिपर्टारखौ आं नुदोंमोन ड्रागन खेथिनि सोमोन्दै चाइनायाव थांनानै बियो एक्सप्लर खालामदोंमोन बेनिखाय आङो बबेहाय मोनगोन होननानै खबर लाबाय थानायावनो सासे लोगोनिफ्राय लोगो मथ्लब आंनि बिमाय जायो आरो बे खोन्थाहरदों आरो नैबे फिथाइखौ नोङो नुफेरबाय नामा होननानै मा आं बागदावखांबाय आरो है बेखौ नोङो महाय मोनखो होननानै सोंहरबाय आङो बे बुंबाय जोंनाव मोनो दखन होनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो फुलिखौ जगाजग खालामबाय बेनिखाय हायद्राबादनिफ्राय फुलिखौ लानानै फैबाय आरो 2022 आं गायजेनबाय आरो ड्रागन फिथाइनि जितु लिरथाया मा रोखोम जायो थाइबेसेजों जितु बेवहाय 1 केजि जानो नागिरो जोंनिया बियो सिएम भेराइटि होननानै बुङो बेखौ एबा सिएम भेराइटि होननानै बुङो बियो मथा मथि मोजां जुदि मा होनो फार्टिलाइजार माथ्राबा आं केमिकेल फार्टिलाइजारखौ बाहाया आङो खालि अर्गेनिकल' बाहायो मोसौनि गोबोरखिल' बाहायो मोजां होनो हायोब्ला थाइसेयावनो बियो 600 ग्रामसिम जायो आरो थारमाने थाइनैजोंनो सेरसे जायो आरो नङाब्लाबो बे 400 ग्रामा जाखागोन आरो बे रोखोमनि खिन्थु बि भेराइटिफोर दङ बिसोरो फिसा फिसा जायो आरो गुबुन गुबुन आमेरिकान जेम्ब' भेराइटिफोर दङ बिसोरो थाइसेयावनो सेरसे जायो थाइसेयावनो सेरसे जानायखौ मानसिफ्रा जानायावहाय उसुबिदा जायो आरोखि बायनानै जानो स' सिएम भेराइटियानो बेस्ट होननानै आं सानो आरोखि नोंथांनि बागानाव ड्रागन बागानाव जिहेतु नोंथाङानो हारसिं सामलायोना गुबुन सुबुंफोरनि जिहेतु बेवहाय हाजिराफोर मावनो नोंथाङा सोनांगौ जायो हाजिराथ' डेफिनेटलि नांगौ एसे एनैखौ नांनाया खिन्थु जोङो बेवहाय न'खरैनो आंनि बिसि आरो आंनि आब' आरो फिसाला सानै दङ आरो बिहामजो जों ज'नो आखाइ मोनसेजोंनो जोङो गोसो मोनसेजोंनो मावलायो आरो रावनिबो बेवहाय मोनसे मदद लानांगौ गोनांथि गैया नामा लेबारखौ बांद्राय खस्थ'निखौ जों मावा जोङो माने लाइट खामानिफोरखौल' मावो हेभि बोलोनि खामानिफोरखौ खस्थ'नि खामानिफोर दङब्ला जोङो लेबारनि दारै मावो आरो ड्रागन आबादनि अनगायैबो गुबुन गुबुन मोनसे बागानफोरनि आबाद मावो नामा औ मोजां बाथ्रा आङो बेखिनियावनो ड्रागन आबाद खालामबाय थानाय समावनो आङो मोनसे आइडियाखौ मोननायसै जे आङो सब समाय सानबाय थायो आरोखि माब्रैबा मानसिया गोरलैयै थांनानै थानो हागोन आरोखि माबोरैबा इनकामखौ जोङो मोजां मावनानै माने मोननो हागोन जिहेतु आंहा साख्रिबो गैया नालाय ओंखायनो आङो बिदि रिसार्च खालामै खालामै आं मोनबाय माने मबाइलफ्राव नायनानै आरो भेनिला खेथि खालामनाया बहुद माने लाबोबान आं दा बेखायनो थांनाय 2023निफ्राय आं स्टार्ट खालामदों आरो भेनिलाखौ खिन्थु आनफर्चुनेटलि आङो 23 आरो 24आवहाय एक्सिडेन्ट जानानै आथिं बायबाय आखाइ बायबाय ओंखायनो आङो बे भेनिला आबादखौ थिखोनो हायाखिसै खिन्थु थांनाय 2025 मतलब 2025आवहाय आङो भेनिलाखौ गायफिनबाय ओमफ्राय बियो बिराद मोजां ग्रथ जादों आरोखि आं बहुत सेटिसफाइड आरो दा बोसोराव बेवहाय बेसेबांसो दान बेवहाय नोंथाङा आबादनि जितु बे ड्रागनखौ जितु फिथाइखौ मोनो बेसेबां दान जितु ड्रागनाथ' एप्रिल मासनि मथा मथि
धरक बैसाग दाननि एप्रिलनि 15निफ्रायनो स्टार्ट जायो बारनाया बेनिफ्राय बियो आप टु नभेम्बरसिम थायो। नोंथाङा जितु बोसोराव बेसेबांसो बेवहाय रांनि जितु नोंथाङा बेनिफिटखौ मोनदों दा समाव? बेनिफिट मतलब जों फायखारि रेटै फाननानै बिदिनो मथा मथि 3 3.5 बेबायदि लाख बेसिम मोनहैयो आरो जोङो दा बर्थमान बोसोरसेयावहाय। जितु दानि जितु माखासे जाखांफुनाय आबादारिफोरखौ मा खावलायगोन नैबे ड्रागन आबाद बा गुबुन गुबुन आबाद जितु मावनो थाखाय मा खावलायगोन दिनै सानावहाय? जोंनि थानाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो खावलायनो सानगोन ड्रागनखौ मावनांगौ थिगैनो खिन्थु ड्रागना मोनसे डेमेरिट्स दङ होननानै बुङोबा ड्रागना माने मोनबाथाय फाननो नांगौ आरो बेखौ मार्केट नांगौ बेखौ फाननायाव एसे प्रब्लेम जायो आरो ओंखायनो आङो गायनानै लानो हायो खिन्थु एसे खाटनि खालामनांगोन आरो मार्केट होसोनांगोन बिनि सोलाय जुदि भेनिलाखौ गायनानै लानो हायोबा आं सानो बियो बेटारसिन जागोन आरो ड्रागननिफ्राय। सरकारनि फारसे नोंथाङा माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा दिनैनि सानावहाय? आंथ' सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै आरो मोननोबो आं सेस्था खालामाखै नाजाफेराखैबो बबेखानि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय क'क्राझारनिफ्राय माखासे अफिसारफ्रा नायबिजिरफैदों बिसोरो खुब बाख्नायदों आंनि बागानखौ आरो बिसोरो गावसोरनो उइलिंलि ड्रागन बिफां हरनो होननानै खोथा होलांदोंमोन आरो हरदोंमोनबो बिसोरो आंनो खोन्थाहरदोंमोन बाय फनैहाय इनफरमेसन हरदोंमोन जे फुलिखौ माबानिफ्राय ग्राम सेबकनिफ्राय कालेक्सन खालामनानै ला होननानै नाथाय आङो बेखौ खालामनानै लायाखै आरो खारन बिसोरो जे फुलि हरगोन बा पस्ट हरगोन बिनि उनावहाय बिसोरो मा होनदों जों साप्लाइ खालामनाय होननानै बिसोर सरकारि मोनसे साइनबर्ड गायगोन होननायखाय आङो खालामाखै आरोखि जिहेथु बेखौ आं हारसिङैनो सोरजिखानायखा अब्ला बिसोरो उनावसो फैनानै गावसोर गायनाय होननानै बुंनानै लानो नागिरनायखाय आं बेखौ साबजानाय मोनैखाय आं बेखौ एक्सेप्ट खालामाखै आरो। नंगौ बिथाङानो जाबाय जितु नैबे जितु ड्रागन जितु आबादनि जितु बिगोमा सुजित कुमार मुसाहारि बिथाङा थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो न' खाथिनि जितु मोनसे हा दं बे हा खरलबसेयावनो जितु फोरमायदों बिथाङा जितु गुबुन रायजोनि जितु इउटुबारफोरनिफ्राय जितु नायनानै जितु नैबे ड्रागन आबादखौ बिथाङा जागायदों होनना फोरमायदों आरो बिथाङा फोरमायदों लाइमोनफोरा जितु जोंनि जितु बिटिसिनि बा जोंनि बर' लाइमोनफ्रा जितु मोनसे गुवाहाटि बा गुबुन गुबुन जितु आसामनि बाहेरायाव जितु कम्पानिफोराव जितु खामानि मावनो थाङो होनना बिथाङा फोरमायदों बे थांनायनिफ्राय जितु थाङालासिनो जितु गाव गावनि जितु हा बे हाफोराव जितु नैबे बागान बेफोर बागानखौ जितु ड्रागन आबाद बा गुबुन गुबुन आबादफोरखौ जितु मावनानै जितु जायोबा जितु कम्पानियाव थाङालासिनो जितु बेवहाय मोनसे साख्रि बे सरकारि साख्रिनिफ्रायबो जितु बांसिन जितु रां बे रांखौ आरजिनो हागोन होनना फोरमायदों बिथाङा माखासे लाइमोनफोरखौ बिथांमोना खावलायबावदों जितु सरकारनि आसायावल' थायागारानो जितु आबाद बे ड्रागन आबाद बा गुबुन गुबुन आबादफोरखौ मावनानै जितु गाव गावनि मोनसे आथिङाव गसंथानो हानाय बा गाव गावनि जिउखौ थांनानै थानायनि राहा लामाखौ बेयाव खालामनो हायो होनना बिथाङा फोरमायदों। नंगौ आङो नैबे जितु क'क्राझार जिल्ला फटबजरा महकुमानि सिङाव थानाय जितु नैबे बासबारिनि जितु थागिबि बिथां सुजित कुमार मुसाहारिनि जितु ड्रागननि जितु बागान बे बागानाव आङो नैबे समाव दंफैयो आरो बिथांजों आं माखासे गोबां खोथाफोरखौनो सावरायबाय नैबे समाव आङो फटबजरानिफ्राय जानानै भिडिअ' जार्नालिस्टजों लोगोसे बड'सानि जानानै सोमखोर ब्रह्म।